खुलुमबाय नि बिजासना देमरसेनो फिन खनसे बरन थाबा आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजांब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो जाबाय आरो लोगोसे मोजांब्ला कमेन्टबो खालामनो जाबाय थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो आं बहा थांनानै दोननानै थादों थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै हेलौ जों दायो न'निफ्राय ओंखारबाय जों दायो थांनोसै नायलांबाय थादो गाइस मा होनो जों साइकेलजों थांगोन आरोना बाबाया गेरजायाव दङ नालाय इनिखाय जों साइकेलजों थांसै आरोना बाइकजों थांला आरोना गाइस नायलांबाय थादो मा होनो आब' सासेखौबो नेगासिनो दं आरोना बेबो क्लासिकेल लायो जों जमा आरोना जमा थाङो जोङो बेबो साइकेलजों थांगोन आरोना नायलांबाय थादो गाइस आरो लामाफोरखौबो नायलांबाय थादो नै सफैबाय आबौआ दलं मोनफैबाय दलंआ बिराद खाथ्रा लोगोफोर नै दलंआ नै बिराद खाथ्रा बेयाव मैगं खोदो आरोना नै लाइ लाफा लोगोफोर जों दायो फैयै फैयै भेरगावनि फिल्ड मोनबाय लोगोफोर जों दायो सफैबाय बालिका स्कुलाव जों बेयावनो क्लासिकेल लायो आरोना रोजाबनाय लायो नै जों दायो सफैबाय जों दायो जबाय फोरोंसिगोन जोंखौ दायो जोब्बाय दायो क्लासिकेला जों दायो दुकानाव फैदो दै लोंनो दै गांसोबायमोन नालाय इनिखाय लोंनो फैदों आरोना दुकानाव दायो न'आव सफैबाय आं भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ नायबाय था आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय